दिनै गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों जे रायजोफोरनि जे उसुबिदा हान्था मेला खालामनो थाखाय बेखौ जों दिनै सुफुंनो हानाय रोखोमै मोनसे अबस्थायाव जों फैदों। गसाइगाव समस्ति हिसाबै गोबां जायगायाव गोबां ओनसोलाव लामाफोरनि जोबोद जेंना जानानै दङमोन। नाथाय बेखौ जोङो बोसोरफा मोनफा रोखोमै गोबां खामानि मावनायनि गेजेरजों दिनै जोङो गोबां लामाफोरखौ जोङो फाखा खालामनानै होनो हाबाय। आरो आङो दिनैनि बे गोदान 9टा लामा जेबाव बानायनाय जागोन बेनि गेजेराव जोङो दा मोनसे जोङो बेखेवनानै फैखांबाय। दा नैबे भरतपुर ओनसोलाव दङ सिंमारिखौ जों खालायखांबाय। दा माथियापारा गावहायबो खालायखांगोन आरो गुबुन गुबुन जायगायावबो दङ। आरो बे जे जायगायाव जों गसंदों बे जायगानि बे लामा बेखौ नैबे 4.5 बोसोरनि गेजेरावनो बिटिआर सरकाराबो बानायदों आरो आङो एमएलए फान्डनि दारैबो खालायदों बेखौ। दा RIDF होननानै बुङो बे फान्डआ, बेखौ आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार बिथाङा हरो जों एमएलए साफ्रोमनो। दा बेखौ नैबे भरतपुरनिफ्राय लानानै खासियाबारि थांनाय लामा जे बे हान्था मेला खालायनांगौ रायजो राजाफोरजों लोगोसे माखासे स्टुडेन्टफोर बिथांमोना जोबोद जाल्लायाव गोलैनानै दंमोन। दा बेखौ खालायनानै होगोनखौ बिथांमोना मिन्थिनानै एबा दिनै जोङो बे बेखेवनायनि खुन्थियाखौ बेखेवनाय लोगो लोगो बिथांमोना जोबोद गोजोननाय फोरमायदों। आरो बिथांमोना होनदों जे थांनाय 17 बोसोराव बे ओनसोलफ्राव खुनु लामाखौ बिथांमोना नुनो मोनाखैमोन। दा आथिखालाव 5 बोसोर बे बिटिआर सरकार आरो आसाम सरकार थानायनि गेजेरजोंनो गोबां लामाया बेवहाय लुफुंजाबाय। दा बुंनो थाङोब्ला नैबे 5 बोसोरनि गेजेराव आङो खमैब्लाबो दिनैनि बे बेखेवनायजों लानानै 50थासो लामाखौ एमएलए नि आवथायाव थानाय जुरिसडिक्सनाव आं होनो हादों। आरो बेवहाय आंहाबो गोजोननाय दं आरो आं बेनिखायनो सरकारखौबो थेंक्स होदों। आरो लोगोसे रायजो राजाफोरनि जेसेबां जेंनाफोर दं बेखौ सुस्रांनो थाखाय जों आवगायदों। लोगोसेयैनो मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो काउन्सिलनिफ्राय जेसेबां लामा बानायनांगौ दं जेरावहाय गाज्रि लामाफोर दं बेखौ बिथाङा मोनसेबा मोनसे खालायदों। आरो बे ओनसोलावबो गोबां जोंनि बिटिआर सरकारनिबो लामाया जाफुंबाय। आरो जोंनि थांखिया जाबाय जौगानाय, खौसेथि आरो गोजोन। बेखौ लानानै जों जिहेतुके दा खामानि मावगासिनो दं। उन समावबो जोङो रायजोफोरनि गाहाम हाबा मावलांनो जोङो थियारि जानानै दङ। आरो फैबाय थानाय समावबो आरोबाव बेफोरबायदि जे जायगायाव दिनै हान्था मेलानि थाखाय जोबोद खस्थ' जानानै दं बैफोर ओनसोलखौ जों सार्भे खालायदों। आरो लोगोसेयैनो गुबुन गुबुन हेडनिफ्राय आरो फैगासिनो दङ। आं मिजिंथिदों खम समनि गेजेराव जोंनि बे ओनसोलनि लामानि जे जेंना बेखौ सुस्रांनो हागोन होननानै आं मिजिंथिदों। आरो रायजोफोरखौ आं खावलायदों जे रायजो राजाफ्रा बे लामा बानायनायाव माबा मोनसे खुथि नाथि जायोबा बिथांमोना थिकादारफोरखौ हेल्प खालायगोन। खारन दिनैनि तारिखाव जुदि लामा खालायनांगौ जायोबा 19.5 फुट लामा बेवहाय गोनांथि दङ। नाथाय जायगा जायगा बबेजोंबा सौख'नानै थांनांगौ जानायावहाय हयथ' फांसे फांनै गय खान्थाल बेबो दानफायनांनोबो हागौ। दा बिथांमोना बेखौ होनदों जे जोंनाव जेबो समस्या जानाय नङा, बिथांमोना क्लियार खालामनानै होगोन। गतिके बे लामाखौ बे रायजोफोरनि थाखाय इयुनाव मोजाङै बाहायथों बेखौ कामना खालायनाय जाबाय। आरो दिनैनि जे हाबाफारि जोङो जायगा जायगा लामा बेखेवनाय हाबाफारिखौनो दिनै सानसे लानाय जादों। जोङो दा सेंमारि अलरेडि खालायखांबाय। दा जोङो नैबे भरतपुरनिफ्राय लानानै बेयो बै मोनसे खासियाबारि होननाय लामा जायगासिम बेयाव कानेक्सन जाहैगोन। आरो जोङो दा थांगासिनो दङ माथियापारा आरो गावसुलका रड, बेखौ जों खालायगोन। आरो माखासे दं दिनै हाजोबनाय नङा, जोङो पर्जायक्रमै बेखौ बानायलांबाय थासिगोन।